नै बिसोरा सेस लांदां। दिनै ओरैबायदि गोसा बार बारनानै माने अबस्था गैया जाजोब्बाय आरो ना न'आ बिरखारजोबनानै दासो खनै खनै लाबोबाय जों सेस थिंखौ। लांदां न'आ नै बिसोरा आइमोनाबो। खामसालिनि थिङा सेस बिरखारजोबनानै लांदांखा नै गैखाला मुदायानो मायाव थाबाव। दासो होजोब्बाय जों ओइ आरो गंनैसो दंबावो। सेस न' सिङा माने दै हाबजोब्बाय आरो ना, दैखौ जों दा सारगारगासिनो दङ। खामसालियाव सेस दै हाबजोबदों जोंहानाव। थिंखौबो दा थिंखौ जों खोबगबाय आरो ना, ओरैबायदि अखा हादों माने अखानि गेजेरावनो जों थिंखौ खोब्बाय। खेबसेनो फैदों, खेबसेनो बुखारलांखाजोबदों, माने ओरैबायदि गोसा बारदों आरो ना। सेस दै गोजासो खामसालियाव सिबगासिनोसै दा नै 4थासोआव बारदों आरो ना बारा। नै न' सिं मानि माने खामसालिया बुखारजोब्बाय नालाय दैया हाबजोब्बाय। दा खोमसि नुबाय आरो ना, नै फिसाफ्रा सिबगासिनोसै गासिबो। जेने थेने लायग'नो हानायसै आरो ना, गारि न'खौ जेने थेने खाबथानानै लाखिनो हाबाय। नैबे मोनसेखौ जेने थेने लाखिनो हानायसै। बै मोनसेया ओइनो सेस बे बिरखारजोबनानै लांदां जादों आरो ना, दैया बरथिक। ओमफ्राय ओइनै ओमफ्राय थिंखौ जों जाबनानै बेबायदि गन होना दोनबाय आरो ना लोगोफोर। जा गिखादों माने, ओरै फिसा खाथामखौसो लानो ना न'खौसो नायनो ओरै जादों माने। ओरैबायदि माने दिनैनि दिनाव नै थिङा खावसे थिखोबावाखै, थिखोबावनांगौ गोलैजोब्बाय। अखायाबो अखा बारा बिदि गोसा फैखादों आरो ना, आलाय सिलाय जाजोबखाबाय आरो माने इसोरनि अननायाव जेने थेने भिडिअखौ लानो हायासै आरो ना, गिनानैनो फिसाफोरखौ हमथानो ना थिंसो माबानो ना ओइ नालाय सिलाय बुखारजोब्बाय आरो ना थिङा। नै मोनसेखौ जेने थेने होनो हाबाय जोङो। दोनदो बाबा, दोनदो। गैलाबा दंबावो। दे दे ओरै गार। औ लाबो लाबो लाबो। नै आरोबाव नै दंफाङा बायसिनजोब्बाय जोंहाना। ओइ नै थालिरबो बायबाय, दंफांबो बायसिनबाय, कारेन्ट खुन्थायाबो लेमजोब्बाय आरो ना। नै थ' थ' बाबा, नै दंफाङा बायसिनबाय जोंहाना। नै बिसरि खाथियाव दंमोन आरो बे दंफाङा ना, कारेन्ट खुन्थाया लेमजोब्बाय, सेस गैला। इनि गाहायथार जाबाय दं। फैदो फैदो, बैसिना आरो न'आव बायजोब्बायनो, न'आ बिसिनाबो बायजोबदों। एसे नायना फैनि र'। नै बिसोरा सेस लांदां गैला, सेस लांदां न'आ। नै बिसोरा आइमोनाबो लांदांखा नै गैखाला मुदायानो, मायाव थाबावनो इसा। आयु ओरैबायदि गोसा फैखादों ना बाराबो, आलाय सिलाय बेसाफोर। आं खम दै गारबाय आंबो, जोंहानाबो खामसालिया गैखाया। आयौ अबाव थाखो नोंसोर? ओमफ्राय नों नोंसोर अबाव थादों? ओं अबेयाव? भगबान नै सेस आलाय सिलाय माइ दै दंमोन, ए माइ दंमोन, मोजां खोमा दोनखायो खोमा, मोजां खोमा दोनदो। आइ लाना जेबो जायासै ना आयै? ओं ओइ जिफोरखौ बोनना दोनजोबखा जिफोरा। नै बिसिनाबो जोंहाना खामसालियानो थारलाखा आयै, ओमफ्राय अखायावनो खोबसिन खोबसिन खोब्बाय जोङो। बेनो थेने गारि न'खौ जेने थारला गांलाबखा बाथौ खर'निया। मालायथ' खामसालियाव गैयामोन, न' सोर दै हाबजोब्बाय नालाय जोङो बोथोर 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 गारहरबाय आंजों, फिसाफोरखौसो लानो ना बेखौसो लानो। बिदि गार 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 गार। मा जाबावगोन दा, बबाव थाबावगोन ना? नै जेने थेने सिथासे दङ, दोनबाय आरो ना मालखौ सिथासेयाव दोनबाय। नै इसोरा बाख्रियाबो थांबाय खावसे, नै न'आवबो थांबाय नै खावसे गैला। आयौ माथो नांना जाखाबाय ममथा, बिसोरनाबो गैला नै सेस सिजोब्बाय। आयौ नै गैखाला इसोरनाबो खावसे गैला, बिसोरनाबो गैला नै खावसे गैखाया। नै लोगोफोर मायाव थागोन? दहाय थाब बोखारनो रोङाखै नामा नोंसोरो जिखौ? जिखौ बोखारनो रोंदिया? हा? मा होनदों? ओइखौ फाख्रिखौ खालामग्रो फाख्रिखौ। सेस। हो? मायो? दाब्ला गुरुंना दाब्ला गुरुंना देलाय। दानगासिनो नै जास लामाखौ, लामाया ब्लक जाबायना, लामाया ब्लक जाबायना, दानगासिनो नै। दे। जाबाय। बिराद खस्थ' खालामलांबाय आरोना जोंखौ दिनैनि दिनाव ओरैबायदि दुखुथिया खालामलांबाय आरोना। सेस सिजोबबाय आंथ' अखायावनो माने थिं खोबनानै ओरैबायदि जेने थेने। जोंहाना जेने थेने खामसालियावल' बिरखारदों, बेलेगना खिन्थु न'आनो गैखाया आरोना। मायाव उन्दुगोन, मायाव जागोन, माइरं साइरं सिजोबबाय, सेस गैखाला आरोना मोनसेबो।